जोंनि बिबानगिरिफोरनि बेवहाय मोनसे जथुम्मा हांख्रायनाय जादों आरो बे जथुम्मानि गेजेरजों UPPL नि साननाय हनाय मावनाय दांनायनि सायाव फिन खेबसेबाव जोङो सावरायनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय दिनै बयबो रोखा जे 2015 मायथाइयाव UG ब्रह्म बिथां आथिखालनि मन्त्रि बिथाङा बै समाव UPPL खौ जोनोम होदोंमोन आरो गुबै थांखिया जाबाय BTR ओनसोलाव जि मोनसे असान्तिनि थासारि बेखौ गोजान खालामनाय मानसिफोरखौ सिगि सुग' खालामनानै थाखा फैसा होनानै मोनसे गाज्रि राजनिति जि खालामबाय थादोंमोन बेखौ गैया खालामनानै मोजां मोनसे थासारि दानाय आरो लोगोसे BTC ओनसोलाव दा BTR जाबाय बे BTR ओनसोलाव जेसेबांखिनि जाति जनगोष्ठी दङ गासैखौबो लानानै आवगायलांनाय आरो बर'नि जि जेंनाफोर बै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मोनसे थांखि लानानै UPPL हान्जाखौ दादोंमोन आरो दिनै बे UPPL हान्जाया गोख्रों जाबाय राजखान्थि भाबै गोख्रों जानायजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन जि थांखिफोर बड'लेण्ड ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि गेजेराव गाज्रि जि थासारि बेखौ फोजोबनानै मोजां थासारि लाबोनाय जौगानायनि थाखाय केन्द्रीय सरकार राज्य सरकार आरो गासैबो जि मोनसे मिशन आरो भिजन लादों बेजों जोङो दावगालांनाय आरो जोंहा UPPL हिसाबै जोंनि गासैबो फरायसाफोर आबादारिफोर लाइमोनफोर हारिमुनि बिथिं सोलोंथाइनि बिथिं रांखान्थि बिथिं गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जौगाहोनानै मोनसे गोख्रों बड'लेण्ड ओनसोल दानाय आरो बड'लेण्डनि सिमा बारायनाय बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर' फिसाफोरनि जेंना सुस्रांनाय बे गासैबो एजेन्डाखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों आरो बेखौनो लानानै दिनै मोनसे वर्कशप खालामनाय जादों दा बे वर्कशपनि गेजेरजों जोंनि प्राइमारि लेभेलसिम खामानि मावनाय जोंनि गासैबो बिबानगिरिफ्रा बाहागो लाफैदों आरो दिनैनि उनाव आरोबाव डाबल स्पिडजों जोंनि वार्कारफ्रा फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोल जौगानांगौनि थाखाय खामानि मावगोन जेबो जों मिथिया बे ससियेल मिडियानिसो ससियेल मिडियानि बियो BJPनि नङा बियो UPPLनि नङा बे SGPनि नङा रावनिबो नङा बे ससियेल मिडियानिसो गतिके ससियेल मिडियायाथ' बाथ्रा बुंनो हायो नाथाय ससियेल मिडियाया डिसिसन होनो हाया दा नंखायनो सोरबाया बुंदों बेबायदि बुंना मोजां मोनदों बेबायदि जेबो इनफरमेसन गैया जेबो रिपर्ट गैया गतिके BPFआथ' हाग्रामा महिलारि आगोलावनो बुंदों जाय पावाराव थागोन बेजोंनो थागोन आयारामा फैबाबो पावाराव थाग्राजों थागोन गयारामा फैबाबो बियो पावाराव थाग्राजों थागोन गतिके हाग्रामा महिलारिया नाजाखागोन बियो कंग्रेस फैबाबो थांगोन BJP फैबाबो थांगोन गाबोन UDF सरकार दाबाबो थांगोन आरो बिहा जेबो एजेन्डा गैया साननैसो सिगाङाव बुंबाय प्रमद बर'आ गुबुन हारिनो हगारजोबनानै होबाय साननैसो उनाव बुंलायबाय बियो जेसेबां माने एभेक्सन खालामगोन बिसोरनो आं न' लुनानै होगोन दा गतिके हाग्रामा महिलारिनि बबे खोथाखौ लानानै नोंथाङा खोथा बुंनो कोर कमिटियाव रायलायनाय जागोन नाथाय जोंनि मावथि वार्कारफोरखौ लानानै दिनै वर्कशप खुंदों आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि मावथि वार्कार दैदेनगिरि बयबो जों फिन खनसे जान्थि खाफ्रागोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ जाहाथे जोङो मोजां थासारियाव दानो हायो जौगाहोनो हायो गोजोननि थासारिखौ अरायसम लाखिनो हायो आरो हारिनि जेंनाफोरखौ लासै लासैनो सुस्रांनायाव आरोबाव जों गोख्रोङै खामानि मावलांनो हायो बे स्पेसियेल टेटनि जिखिनि जाबाय बिनि थाखाय SIU नांगोन SIU खौ जों नेबाय थादों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय गंजी कलेजनि प्रसेसा अलमोस्ट जोबनाय फारसे फैबाय जोंहा मोनसे आरोबाव कनसालटेटिभ मिटिं दङ बेखौ खालामनायनि उनाव डिक्लेयार खालामगोन बिनि थाखायबो CSB खौ जोङो नेक्स्ट उइकनि गेजेराव डिक्लेयार होगोन बिनि उनाव प्रसेसखौ लागोन এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শোৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব
ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 যোগাযোগ কৰক।